अरालाय थाब थाब खाम Dosto, welcome to my Vietnam series YouTube खामानि मावगासिनो दैज्लां बोथोर मैगं फोनो बेसेबां जागोन खोमा जावनाया मैगं जाथारनांगोन दैज्लांनि मैगं भिन्दि बिदिनो फान्थाव जिंखा हिन्जाव मैगं गायगासिनो आंना लाफा गोजान गोजान गानसै लाफा मैगं गायगासिनो मारै जागोनलै लाफाखौ अमाजों हा अमा बेदरजों अमा अमाजों बेदर मैद्रु बेनो थिगायब्रा हाग्राखौ